संसाराव ओरैबायदि मोनसे रोखोमनि मानसि दङ। बे रोखोमसे मानसिया जाहैबाय नोंनि अराय सम नोंनि सिङाव थानाय नोंनि गाज्रि माने नेगेटिभ पइन्टखौल' बे दिहुन सोरबाफोर लोगो मोनबा बिजों रायलायबाय आरो नों जुदि नोंजों रायलायनायनि उनाव नों जुदि आनज्रायलांनायनि उनाव नोंनि खोथाखौबो नोंनि नेगेटिभखौ आरो गुबुन सासेजों रायलायसिगोन आरो बै गुबुन सासेजों जेला रायलायनाय मानसियाबो जुदि आनज्रायोब्ला आरो बिनि खोथाखौ लानानै गुबुन सासेजों रायलायसिगोन। माने बेबायदि रायलायनानै बेहा जोबोद गोजोननाय मोनो आरो बेबायदि मानसिया बेयो मोनसे गावनि मोनसे अयभास एबा आखल होनना बुंनांसिगोन। दा बिनिखायनो मानो गोनां नोंथांमोन जाहाथे बेबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थानो हानायानो जोंनि थाखाय गाहामसिन आरो बेबायदि मानसिया मोनसे समाव ओरैबायदि समयसा फैगोन जाहाथे गावनि जेंनायाव बियो गुबुनखौ हास्थायबाबो मोननाय नङा आरो बियो थाङै थुङै गावनि जि आखल गावनि जि गाज्रि आखल बियो गावनि आखलखौसो बे समाजाव देखायनानै लानाय जायो। बियो नोंनि गाज्रिखौ बुंनानै बेहा जे गाव मोजां जागोन बे खोथाखौ बियो माब्लाबाबो साननो रोङाखै। खिन्थु गावनि सिंनि बिथुरिया जि गावनि गाज्रि आखलखौसो बियो समाजाव गावखौनो गाव दिन्थिफुंनानै लानाय जायो। बिनिखायनो बेबायदि मानसिनिफ्राय नों गोजानाव थानायानो गाहाम। खारन बेफोरबायदि मानसिखौ नों गाज्रि मोननानैबो लाबबो गैया। खारन बेहा बिनि जिउआ बेबायदिनो थांगोन। जेब्ला गावहा खैफोदाव गोग्लैगोन अब्ला बियो रावबो गैयै गाव हारसिङै मावरिया जानांगोन। गोजोन्थों। एसेनोसै।